खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन गोदान मोनसे भिडिअजों गासिखौबो बरायनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। आंबो दासान्दि इसोरनि मोजाङैनो दङ। स' दिनैनि भिडिअआनो एसे आलादा जासिगोन। दिनैनि भिडिअआनो जाहैबाय नोंथांमोना खोन्थाना होखानोसै आरोना। माने जोंहा दिनै न'आवनो हाजिराया फैयाखै आरोना इथा बानायग्राया। ओमफ्राय हासबेन्डजों आंजों लोगोसे जोंहानि बिहाव जों साथामबो इथा बानायनो नागिरदों आरोना। स' बोरै बानायगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय। आं माने भिडिअखौ होग्रोखाबायमोन आरोना दाख्लै बानायनायखौ थेवबाबो दिनै जों न'आवनो बानायनायखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों आरोना। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम। अननानै सोरबाफोर गोदानै फैदोंबा चेनेलाव फैफ्लांदोंबा साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय। लोगोसे कमेन्ट खालामनो दा बावा बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै। चलो गलायगासिनो दा ओमफ्राय लाइन फैथ'वाखै नालाय माबाथ'वाखै बेयाव दै होनानै गलायगोन दा। गोफोर बिखुमजोआबो रेगाफासिगोन आरोना। बिदिबा नायलांबाय थादो दिनै बिखुमजो बिहाव ओमफ्राय आंनि हासबेन्ड आरो आं जों साब्रैबो बानायनाय इथाखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। नोंथांमोना भिडिअसनि गेजेरजों कमेन्ट खालामबानो जाबाय। बेनिफ्राय मोजां मोनोब्ला अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामना हो आरोना गाइसमोन। बिदिबा नायलांबाय थादो मा खालामनाय जायो। बिदिबा लेट्स गो। जाथ'वाखै ओमफ्राय नैबे लाइननिया रानबा बेखौ दिनै दाय बेलासे जाना दोनगोन आरो गाइसमोन। नैबे फार्स्ट खालामनाय ओमफ्राय सेकेन्ड खालामनाय ओमफ्राय नै फार्स्ट सेकेन्डखौ मिथिनो थाखाय बे मैयानि नालाय बेखौ बिदि जाबदों। ओमफ्राय नैबे दिनै बेखौ बिदि जाबनाय जाबाय आरो जोबोद जागा गुवार नांगौ नालाय हा लाबावबाय जोंहा मैया टेक्टरसे ओमफ्राय बेखौ खेलनो नागिरदों आरो ओरैनो माने बेसेबां सुनु हेल' गाइस होनो दे। हेल' गाइस मा खबर होनदे। थायै दासो लाइन फैबाय आरोना गाइसमोन। इनिफ्राय जों दा इथाखौ बानायनायखौ साब्रैबो स्टार्ट खालामबाय आरोना। इनिफ्राय माने खालामफेराखै एबारसो फार्स्ट टाइमबो। इनिफ्राय हाजिराफोरनि खालामनायखौथ' नुखाबाय थेवबाबो दिनै न'आवनो खालामनोसै सानबाय आरोना। साब्रैबो हाजिराबो गैया ओमफ्राय मा खालामनो होननानै बेखौनो साब्रैबो खालामनाय जाबाय आरो। बेखौनो नायलांबाय थाबानो जाबाय। आं इउटुबाव आरोना ओमफ्राय भिडिअ लाबोनायाथ' लाबोबाय थादों आरोना। इनिफ्राय दिनै फार्स्ट टाइम हासबेन्ड ओमफ्राय आंनि बिखुनजो इनिफ्राय आंनि बिहावखौ आङो मोजाङै लाफानाय जाबाय आरोना। नाथाय आं हासबेन्डखौ बुंदोंमोन आरोना 1K जायाबा आं हासबेन्डखौ देखायथ'वा होननानै। आङो दाबो मोजाङै लानाय जायाखै आरोना। हासबेन्डखौ जास्ट उनथिंनिफ्रायनो लानाय जासिगोन। सिगांनिफ्राय आं भिडिअ खालामथ'नाय जानाय नङा आरोना। नोंथांमोननो आं होनखाना दोनबाय आरोना बेखिनिखौ। इनिफ्राय आङो बबा देखायदोंमोन आरोना बिहाव मोनाबो दङ नाथाय आङो सिनाखि होआखैमोन। ओमफ्राय नाथाय आं दिनै फार्स्ट टाइम नोंथांमोननो खोन्थाबाय आरोना। बेयो जोंहानि बिहाव ओमफ्राय नै गय बिफाङाव गसंना थानाया बेयो बिखुनजो आरोना। इनिफ्राय जों साब्रैबो खामानिखौ मावलांबाय आरोना दिनै। नोंथांमोना कमेन्टखौ खोन्थाहरनो हागोन बोरै मोनखो जोंनि खामानि मावनायखौ। लोगोसे जोंनि ओंख्रिखौ नायनानै नोंथांमोना माबोरै नुयो कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरोना। ओमफ्राय जों जमायैनो खामानिखौ मावबाय। इनिफ्राय बहाबा बिहावा जावना हरो बहाबा बिखुनजो जावना हरो बहाबा आंबो जावनानै हरो आरोना। इनिफ्राय जोङो जमायैनो खामानिखौ मावबाय। आं दा सिमेन्ट रोगाना होगासिनो। ओमफ्राय इथायाबो थब्रै गाहाम जा गिलिर। ओमफ्राय इथाखौ जोंहा गिदिर बानायदों आरोना। इनिफ्राय माने मालायफोरनिया फिसाबाबो जोंहा फिसा बानायाखै आरो। जा गिलिरथार हारसिङै थिखांनो हाया आरो सानैबासो माने थिखांनो हायो आरोना गाइसमोन। बेनिफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। बे भिडिअसखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो होनना खालामनाय जाबाय आरो। फार्स्ट गलायग्रोना लानाया सिमेन्टआ माने जोब्बाय आरोना गाइसमोन। ओमफ्राय दा नेक्स्ट गलायबावदों आरो। ओमफ्राय
बिदि सानै हमनानै लांनांगौ आरो जा गिलिर जायो नालाय ओमफ्राय बिहामजो बिखुनजो जोंहा जा रोगाबाय आरोना बिदिनो बुरजा बुरजा रोगानांगौ जाहैबाय माने खनसे रोगाबाबो माने बुरजा जाहैबाय आरोना थब्रै गाहाम नालाय बेनिफ्राय बानायफिनजोब्बाय आरोना एबारनिया लास्ट थब्रै गबानो जोब्बाय मानो होनोब्ला मस्ला गलायनाया जोब्बाय आरोना बेनिफ्राय दिनैनि भिडिअआ बेनोमोन बेनिफ्राय दा बानायजोब्बाय नालाय आगोलनि बानायनायखौ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय सरि आगोलनि नङा जों दिनै न'आवनो बानायनाय साब्रैबो नैबे एथाया आरोना ओमफ्राय फाइनालि बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनसिगोन आरोना नोंथांमोना अननानै गोदानै सोरबाफोर फैफ्लांदोंबा सापर्ट खालामनानै गालांबानो जाबाय लोगोसे कमेन्ट खालाम लाइक खालाम प्लिज अननानै आरोना माने सापर्ट होबासो आवगायलांनो हायो नालाय सापर्ट गैयाबाथ' हारसिङै रावबो आवगायलांनो हाया नालाय स' अननानै सापर्ट खालामदो नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनसिगोन अल फ्रेन्ड बाय बाय